Nscn-Im मिरु सरकारजों दिनै गोजोननि थाखाय सावरायगोन। गोबाव समनिफ्रायनो माखासे दाबिखौ लानानै हाग्रायाव थाबोनाय नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्ड हानजाया दिनै गोदान दिल्लीयाव मिरु सरकारजों गोजोननि थाखाय सावरायगोन। थांनाय सानसे सिगां क'र कमिटि अन नागा पलिटिकेल इस्युनि सोद्रोमा आरो Nscn-Imनि माखासे थान्दैनि गेजेराव मोनसे जथाय सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायजोंनो मोनसे थिरांथा फैयो, जाय थिरांथाया गोदान दिल्लीयाव मिरु सरकारजों गोजोननि थाखाय सावरायनाय। बे गोजोन आरो जोबथा सुस्रांनायनि सावरायनायाव नागालेन्डनि गिबि मन्थ्रि नेइफु रिअ'निबो थोंजोङै आखाइ दङ। Nscn-Im हानजाया आलादा माहारियारि फिरफिलाजों लोगोसे आलादा संबिधान खालामनांगौनि दाबि खालामदोंमोन, नाथाय दिनैनि समाव सरकारजों सावरायनानै गोजोनाव फैनायनि लामायाव। सावरायनायनि गेजेरजों मा फिथाय मोनगोन बेखौ सावरायखांनायनि उनावसो मिथिसिगोन। Nscn-Im मिरु सरकारजों दिनै गोजोननि थाखाय सावरायगोन। गोबाव समनिफ्रायनो माखासे दाबिखौ लानानै हाग्रायाव थाबोनाय नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्ड हानजाया दिनै गोदान दिल्लीयाव मिरु सरकारजों गोजोननि थाखाय सावरायगोन। थांनाय सानसे सिगां क'र कमिटि अन नागा पलिटिकेल इस्युनि सोद्रोमा आरो Nscn-Imनि माखासे थान्दैनि गेजेराव मोनसे जथाय सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायजोंनो मोनसे थिरांथा फैयो, जाय थिरांथाया गोदान दिल्लीयाव मिरु सरकारजों गोजोननि थाखाय सावरायनाय। बे गोजोन आरो जोबथा सुस्रांनायनि सावरायनायाव नागालेन्डनि गिबि मन्थ्रि नेइफु रिअ'निबो थोंजोङै आखाइ दङ। Nscn-Im हानजाया आलादा माहारियारि फिरफिलाजों लोगोसे आलादा संबिधान खालामनांगौनि दाबि खालामदोंमोन, नाथाय दिनैनि समाव सरकारजों सावरायनानै गोजोनाव फैनायनि लामायाव। सावरायनायनि गेजेरजों मा फिथाय मोनगोन बेखौ सावरायखांनायनि उनावसो मिथिसिगोन। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।